आरो आंनि बादायारि लोगो नोंथांमोन। आंनि मुङा बिपुल स्वर्गियारि। आं सालबारि दखरा एबसुनि जानानै बाहागो लादों। दिनैनि बे बाथ्रा दान्थे आयदायाव थिखाना होनाय आयदा बायदियै दङ बर'नि खौरां बिजोङा गेबें आरो उदाङै खौरां फोसावनानै हारि जौगानायाव बिफाव लानो हादों। आं बे आयदानि जानानै बुंगोन। औ नंगौ, बर'नि खौरां बिजोङा दिनैनि समाव जोंखौ हारि जौगाहोनायाव बिफाव होदों। मानो होनोब्ला दिनै बर' रावजोंनो जोंहा ससियेल मिडियायाव बायदि रोखोमनि खौरांखौ फोसावनो हानाय जाबाय। जेरैबायदि जों खौरां बिजों फोसावनायनि गेजेरजों बर'फोरखौ माखासे बर' लाइमोनफोरखौ जों सांग्रांथियाव लाबोनो हादों। माबोरै लाबोनो हादों होनोब्ला जोंहा गोबां लाइमोनफोरानो ड्राग्सनि एडिक्टेड जाबाय, जौ जुवाजों गफबना थाबाय। बिथांमोनखौ जोंहा ससियेल मिडियानि गेजेरजों एवारनेस लाबोनो हादों जे जों ड्राग्स जायोबा बेबायदि खैफोदाव गोलैयो, बेमार आजाराव गोलैयो। बेफोरनि थाखाय फाहामथाय राहाबो दं। बेफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै जों माखासे लाइमोनफोरखौ रैखाथि एबा सांग्रांथि लाबोनो हादों। बेनि अनगायैबो जोंहा खौरां बिजोंनि गेजेरजों बर' राव थुनलाइखौ सोरजिनो खाबुखौ मोनदों। माबोरै होनोब्ला जोंहा खौरां बिजोंनि गेजेरजों बर' रावजों लिरनानै माखासे ससियेल मिडियायाव जों रावखौ फोरमायनो हायो। जेरै आथिखालाव मोनसे सुबिदाया जाबावबाय, माबोरै होनोब्ला बर' रावखौ जोंहा गोसोब्लानो इंलिसावबो ट्रेन्सलेट खालामनानै